Mamun ben nih, lanjang gue. Bram, ini kan ada sih. रुनिकाटा कलेज आरो रुनिकाटा ओनसोलनि लाइमोनफ्रा 10 किल'मिटारनि मोनसे मिनि माराथन खुंदों। बेयो जोबोद बाखनायथाव आरो बाखनायथावसिनबाव खोथाया जाहैबाय बे माराथननि जिनाखि उद्देश्य अबजेक्टिभ्स बियो जाहैबाय जोंनि ससाइटिखौ मोनसे ड्राग्स फ्रि ससाइटि दानाय। दा बेखौ अर्गानाइज खालामनायनि थाखाय आङो बे रुनिकाटा ओनसोलनि जिनाखि लाइमोनफोर बिथांमोनखौ आङो जोबोद साबायखर बावदों। जोङो ससाइटिनि थाखाय मावलांनांगोन। जोंनि गेजेराव ड्राग्स एडिक्टेडा बारायबाय थादों। दा बेफोरखौ जुदि फोजोबनांगौबा जोङो मोनसे मोजां गोग्गो समाज मोननांगौबा जोङो बिनि हेंथायै गसंथेनांगोन आरो जोङो एवारनेसखौ लाबोनांगोन। सार साबैसे लाइमोनफोरा बाहागो? दिनै जिनाखि माराथन खारनाय बेवहाय गुबुन जायगानिफ्राय रुनिकाटानिफ्रायल' नङा, चिरां ओनसोलनिफ्राय, क'क्राझारनिफ्राय आरो गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्रायबो फैदों। टटेल 103 103 जन 111 होनना बुंदों 111 दा एक्जाक्ट डाटाया फैबाय 111 जना पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो बिदिनो टप 10 बासिदों आरो फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज दोननाय जादों। थुलुंगाखां मोनसे बान्था हिसाबै गेलेगिरिफोरनो मा बान्था? जोङो जिनाखि सेथि बान्था फार्स्ट प्राइज मोनदों बिथांनो जोङो 21,000 होनाय जादों आरो नैथि बान्थानि थाखाय जोङो 4,000 होदों आरो जिनाखि बिथांमोना टप 10आव खारबोनो हादों एसे लासैबाबो बिथांमोननोबो जोङो गोसो सायराब खालामाखै। 1,000 खरि जोङो बिथांमोननोबो हरनाय जादों। भबिष्यतआव आरो बेनिफ्राय साबसिन जोङो दा मोनसे प्लानिं खालामदों एसे बेलेग स्टाइलनि खारनाय। बिदिनो रुनिकाटानिफ्राय सरलपारासिम जोङो बाहाय खारनांगौ आरो बेबो मट'आ जागोन जोंना ड्राग्स फ्रि ससाइटि दानाय। जोङो रुनिकाटानिफ्राय लानानै खारजेननानै दैबो सानस्रिनानै बारनांगोन, हाग्राबो बारस'नांगोन, लामायाव मैदेरफोर फैयोबा बेफोरखौबो एरायनानै थांनांगोन। दा एसे बेलेग स्टाइलनि खारनाय जागोन आरो जोङो बेखौ खोब थाबैनो जागायनाय जागोन।